जयन्त बसुमतारी बिथाङा थांनाय समफ्राव बुंदों माने हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसि बार्थडे खुंनाया मिनिंलेस आरो बिटिसि गैला डिनाउन्सिं जाबाय बिटिआरसो बिटिसि गैला बे खोथाखौ बुंबाय थादों बिनि सायाव आदाया माबायदि एक्सप्लेनेसन होनो सानो जोंनि रायजो राजाफोरखौ एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा आदसा बिथाङा जुदि बिटिसिखौ डेनाउन्स जाबाय होननानै जुदि बुंदोंबा बे एबसुलिटलि माने गोरोन्थि नंखाय बाथ्रा बे दिनै जि इलेक्सन जानो थांगासिनो दं सेप्टेम्बरनि 22 तारिखआव दिनै गासै नटिफिकेसनाबो इभेन भटार तालिकायाबो बिटिसि इलेक्सन होननासो फैदों आरो जुदि सासे एमपियानो बे बाथ्राखौ बुंदोंब्ला बिथाङा बेसेबांसो माने गोथौ साननानै बुंदों बा ओरैनो बुंफ्लादों बेखौथ' बुंनो हाला बिटिआर होननाय जिरादाथ' मोनसे एग्रिमेन्टनि नामसो बे मोनसे एग्रिमेन्टनि नाम 2020 सननि 27 जानुवारियाव जि एग्रिमेन्ट जादोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट आसाम आरो बड'ई ग्रुप अर्गेनाइजेसनजों बे एग्रिमेन्टनि नामा बिटिआर एग्रिमेन्ट नाम होननानै दोनदों खिन्थु जि बेबस्था जाबाय थादों 6 शिड्युलनि मोनसे बिटिसि 2003 सननि 10 फेब्रुवारिया बे खुनु डेनाउन्स जायाखै आरो बिटिसिआ ओरैबायदि मोनसे बेबस्था इन्डियान कनस्टिटिउसननि 6 शिड्युलाव बेखौ डेनाउन्स खालामब्रबनो हाया बे डेनाउन्स जाया बेखौ जुदि खालामनांगौबा पार्लियामेन्टआव माने मेजरिटि 2/3 मेजरिटिजों फैनानै स्क्रेप खालामनांगोन बे गोरलै नङा बिथाङा मा बाथ्राखौ लानानै बुंदों आं बुंनो हाला खिन्थु दिनैबो बिटिसिआनो दङ इलेक्सनाबो बिटिसिनो जागोन नाथाय 2020 सननि जि 27 जानुवारिनि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ बिटिआर एग्रिमेन्ट होननानै बुंजायो बिनि उनाव बेबस्थाया 6 शिड्युलनि बेबस्थाया दाबो बिटिसिआनो दङ आदा आरो मोनसे खोथा आं लास्टलि नोंनाव सोंनो सानदों बिटिएडिनिफ्राय बिटिआर जादों बेखौ नोंथाङा मा सानो रिनेम होननानै सानो ना बले मा होननानै सानो रिनेमब्लाबो बे पार्लियामेन्टारि माबायाव प्रसिडिंसजों फैनांगोन ओरैनो नंगौ गभर्नरनो मोनसे 6 शिड्युल एरियायाव मोनसे पावार होना दोनदों he can include some portion or some villages sometimes exclude खालामनायनिबो दं आरो मुंखौ सोलायनो हानायनिबो मोनसे बेबस्था दङ 6 शिड्युलाव गभर्नरनो होदों नाथाय दिनैसिम बियो माने बिटिएडिआ बिटिआर जागोन होननायखौ हयथ' माने पार्लियामेन्टआ दिनैसिमबो पास खालामाखै आरो आदा माने जोंनि दा फैबाय थानाय बिसायख'थियाथ' बारा गोबाव गैला बिटिसिआव थानाय जेनेबा गफुर थफुर सनितपुरनिफ्राय लानानै दा रायजो राजाखौ नोंथाङा मा आपिल खालामनो सानो मानि थाखाय बिपिएफनो भट होनांगौ बिनि माखासे जेनेरेल केरेक्टारिस्टिक नोंथाङा खोन्थानो हागोन गभर्नमेन्ट अफ आसामनि गभर्नर नटिफिकेसनजों जि 81 गामिफोरखौ सोबाय बे अलरेडि नाउ दे आर इन बिटिसि गोदानै सोसनजानाय गामिफोरनि रायजो राजाफोरनि जि माने भट होनो थांनायनि बाथ्राखौ माब्रै जागोन बेयो जाहैबाय दिनै जिहेतु गोदान गामि हाबबाय सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय गासै 61 गामिया हाबबाय बेजों लोगोसेनो खाथियाव नांफाजानाय माखासे गामिफोरखौ भटार लिस्टआव सोनानै गहपुरावनो फर एग्जाम्पल माने गासै 99 गामिफोरखौ भट होनो मोननाया फैबाय आरो दा बेयाव जि भट होनो थांबाय थादों बेयाव जों रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै जि बुजिदों अनलि इउपिपिएलआ गामिखौ जोंसो सोदों जोंनो भट होआबा जाया नङाबा माखासे गामिखौ माने सोनाय नङा बेफोर बानसावलायनाय बाथ्राखौ रायजोफ्रा खुनु बिसासाव लायाखै मानो होनोबा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथियो जे थाखानाय बिटिसिनि जि 6 शिड्युलनि पावार बेफोर पावारखौ प्रमद बर'नि माने सासन समाव गासिबो स्टेटआ लांफिनजोबनो नागिरदों आरो 16टा डिपार्टमेन्टनिखौथ' लांबाय आरो लकेलाव मोननांगौ जि खामानिफोर दंमोन फिसा फिसौ कन्ट्राक्सननि खामानिफोरमोन बे कन्ट्राक्टरफ्राबो लकेलनि रावबो मोनलिया दिनै बे मोनसे बर'फोरनि गेजेराव मोनसे रेसेन्टमेन्ट जादों आरो बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मिन्थिदों गहपुरनि रायजो सनितपुरनि रायजो बिश्वनाथनि रायजो गासिबो
बुजिजोबदों जे गामि हाबनायजों लोगोसे बयबो रंजादों लोगोसे सिक्स सिडिउलनि जि मर्यादा दंमोन पावार दंमोन बेखौ लाबोफिननोब्ला हाग्रामा महिलारिनि मजबुत आखाइखौ आरो सक्तिशालिसिन खालामनायनि अनगायै गुबुन जेबो बिकल्प गैया होनना साननानै दा दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा BPFनो भट होनो थाखाय आवगायबोदों आरो आंबो बे रायजो राजाफोरनि मतामतखौ लानानैनो दिनै BPFआव जयेन जादों आरो आं सानो गहपुरनि जि 99 खान गामि बे गामिनि रायजो राजाफ्रा गासै 14,000 भट दङ बिनि गेजेराव जे पलिंआ जागोन जोंना 10 निफ्राय 11,000 पलिं जागोन बिनि गेजेराव 8,000 भटआ BPFनि आखायावनो फैगोन होननानै आं बिसास दङ आरो नैबे बिश्वनाथ सारियालिनि जि एरियाया रौता कन्स्टिटुएन्सियाव हाबबाय बिनिबो रायजो राजाफ्रा 13,000सो भट दङ मतामति बिसिनाबो 9,000सो 10,000सो भट जागोन बिनि गेजेरावबो 70%आ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हान्जानोनो भट होनो थाखाय बिथांमोनाबो राजि होननानै रायजो राजाफोरनि मतामतआ जादों आरो दा फाइनालि आं बे मोनसे कुइसन लास्ट कुइसन सोंसै आदा BTC एकर्ड आरो BTR एकर्डनि गेजेराव फारागथिया मा बिनि डिफारेन्सिएसना मा आरो बबे मोनसेया व्हिच वन इज द बेस्ट नों मा सानो BTC 2003 नि जि सुक्तिमोन बियो एकर्डआ मोनसे मर्यादा थायो एग्रिमेन्टआ जास्ट मोनसे टेम्परारि BTRआ एकर्ड आसलते नङा बियो एग्रिमेन्ट जेनेबा मोननैसो डिसपिउटेड पार्टिनि गेजेराव दान्दिसेनि थाखाय मोनसे दावहाखौ दोनथ'लायनाय बायदि मोनसे अबस्थानिसो एग्रिमेन्ट बे एकर्डआ जाहैबाय दावहाखौ दोनथ'नाय दोनथ'नाय नङा गारनायनि थाखायनो नैबे मोनसे माबाखौ बेबस्थाखौ नोंनो होबाय दा हमना लादो 2003 सननि जि 10 फेब्रुवारिनि जि BTC एकर्ड मानाव गेदेर हाग्रामा महिलारि BLTनि दैदेननायाव जि एकर्ड जादोंमोन बे एकर्डआव मोनसे बेबस्थाखौ जोंनो होनाय जादों 6 सिडिउल जाय 6 सिडिउल बेबस्थाया सा सानजा भारतनि हाजोआरि ओनसोलावल' होनाय जायोमोन बेखौ जोंनो प्लेन हायेनावबो होनाय जादों बे बिराद गिदिर एचिभमेन्ट बेजों लोगोसे बर' हारिनि जि राव इन्डियान कन्स्टिटिउसननि 8 सिडिउलाव मोनसे मर्यादा होनाय जायनि थाखाय जों दिनै बर' खन्थाइ रायथाइ लिरगिरिफोरनि थाखाय जों साहित्य एकाडेमिनि बान्था मोननायनि बेबस्था आरो गोबां इन्स्टिटिउसन्सफोर दं दा जोंनि BTCनि ओनसोलाव राइट फ्रम CIT निफ्राय गुबुन गुबुन माबाफ्रा बिनिनो मोनसे प्रडाक्ट दा होमबा BTC 2003 सननि जि एकर्ड बेयो नैबे 2020 सननि BTR एग्रिमेन्टजों खुनु कम्पेरेबल जाया बेखौ डन्ट कम्पेयार इट नैबे जाहैबाय जास्ट मोनसे फर्मेल एग्रिमेन्टआव फैनानै NDFBनि मोनब्रै फेक्सननि हाथियारखौ डिसआर्मामेन्ट गारहोनानै मोनसे सान्थि प्रतिष्ठा खालामनायनि मोनसे जास्ट प्रसेस बे एकर्ड नङा बेखौ एकर्ड होनोबा गोरोन्थि जागोन बिनि मोनसे फिथाइ थानांगौ बिनि फिथाइ गैया नंगौ BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि माबाखौ कमिटमेन्ट होदोंमोन सरकारा नाथाय जाय सरकारा कमिटमेन्ट होदोंमोन दिनै बिसोरनो BTCआवबो दङ स्टेटआवबो दङ सेन्ट्रेलावबो दङ मोनथामबो डबल इन्जिनल' नङा ट्रिपल इन्जिननि सरकार सालायनायावबो बिथांमोननि कमिटमेन्टआ मोनसेबो रियेलिटियाव सोलायाखिसै आरो दा होमबा बेखौ नोङो कम्पेयार खालामनानै लाब गैया बेखौ कम्पेयार खालामोबा BTCनि मर्यादाखौ बा BTCनि एकर्डखौ मा होननानै बे मर्यादाखौ गाहायाव लाबोनाय जागोन आरो बे कम्पेरेबल नङा बिदिबा आदाया सानो जे BTRनिफ्राय BTCआ बांसिन पावारफुलसिन होननानै नोंथाङा सानो पावाराथ' दंखायो मोनफेरै पावारखौ मोन्दों जोङो बे मोनफेरै पावारखौ प्रमद बर'नि माखासे गियाननि अभाबनि थाखायसो दिनै सेना लांफिनजादों ना जुदि बिनि गियानाव थायोमोनबा BTCआव मोननाय एकर्ड जि सक्ति दंमोन जि मर्यादा दंमोन जि पावार दंमोन डिपार्टमेन्ट दङ बेखौथ' बे स्टेटनो सारेन्डार खालामामोन ना बिनि गियाननि अभाब दङ एक्सपिरियेन्सनि अभाब दं